हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बरायबाय माय प्रटेक्ट चेनेलनि गेजेरजों बयखौबो। दायो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिन खनसे फरेस्ट रिक्रुइटमेन्टनि जब एबा नटिफिकेसनखौ नोंथांमोननि थाखाय खाथियाव भिडिअ लानानै फैलायबाय। मानोना बिनि एप्लाइनि डेटआ लास्ट डेटआ खाथिथाराव सफैबाय, फेब्रुवारिनि 6 थारिख। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लादो, जाहाथे लास्ट डेटनि खाथि एप्लाइ खालामोब्ला टेकनिकेल प्रब्लेम एबा माखासे सार्भार डाउन बायदि प्रब्लेमफोरा नोंथांमोननि खाथियाव नुजाथिफैया। बिनि थाखायनो आरोबाव फिन खनसे भिडिअ खालामनानै दिन्थिनाय जाबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे जब भेकेन्सि वाइस एबा केटेगरि वाइसै जोङो नायनोसै आरो बेवहाय माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरियाफ्रा माबायदि जागोन बेखौ जों फारियै भिडिअनि गेजेरजों नायलांदिनि। दायो बेवहाय दङ बेवहाय गोबां पस्ट दङ। जोङो फार्स्टआव एआव दङ जोंहा फरेस्टार ग्रेड 1। बेवहाय दङ एसटि हिसाबै मेल एसटि हिसाबै 25, बेवहाय 25 दङ आरो फिमेल हिसाबै अनलि 10 दङ। बेवहाय जोङो नुनो मोनदों। गाहायाव जोङो एप्लाइ खालामनो सोर एबा हागोन होननानै बुङोब्ला एडुकेसन एसेन्सियेल क्वालिफिकेसनाव जोङो एडुकेसन क्वालिफिकेसनाव बेचेलर डिग्रि जानो नांगोन। एनि डिसिप्लिन नोंथाङा हागोन, एनि डिसिप्लिन नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन फरेस्टार ग्रेड 1खौ। बेनिफ्राय बेवहाय टटेल 264 भेकेन्सि दङ। जोंहा एसटि हिसाबै बाव नुनो मोनखाबाय मेल 25 आरो फिमेल 10। दानिया गाहायाव फैदो, बेयाव दङ फरेस्ट गार्ड अफ ग्रेड पे। बेहाय पे हिसाबैबो फोरमायदों, नाथाय बेवहाय पस्टआ फरेस्ट गार्ड। बेहाय फरेस्ट गार्डआव जोङो एसटि हिसाबै जों नायोबा मेलाव 50 दङ आरो फिमेलाव 21 जन दङ। दानिया बेखौ सोर एप्लाइ खालामनो हायो होननानै बुङोब्ला क्वालिफिकेसनाव जोङो नुनो मोनदों मात्र ओइचएस पासनिफ्रायनो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन एबभ। दायो जोङो गाहायाव नायदों एएफपि एबा आसाम फरेस्ट प्रटेक्शन फर्स। बेवहाय दङ जोंहा एसटि हिसाबै 64 मेलाव आरो फिमेलाव अनलि 7 भेकेन्सि दङ। दानिया जोङो गाहायाव जोङो नायदो क्वालिफिकेसन हिसाबै जोङो सोर एप्लाइ खालामनो हायो होननानै बुङोबा ओइचएसएलसि पासनिफ्रायसो एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर। बेवहाय 8 पासआ जानाय नङा। बेहाय ओइचएसएलसिनिफ्राय एबभ डिग्रि पासबाबो बेवहाय पास एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना ओइचएसएलसि पास जायाब्ला बेवहाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। दायो गाहायाव जोङो नायनोसै ड्राइभार कनस्टेबल। बेवहायबो जोंनो नांगोन ड्राइभार कनस्टेबलाव जोंहा भेकेन्सि एबा केटेगरि वाइसै बेसेबां दङ। एसटिपिआव मेलआ 3 दङ आरो फिमेलाव बेहाय 0 ड्राइभार कनस्टेबलाव। दानिया बेखौ जों सोर एप्लाइ खालामनो हायो होननानै बुङोब्ला बेवहायबो ओइचएसएलसि पास जानांगोन, नाथाय बेवहाय ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन दे लोगोफोर। बेवहाय एलएमबि नङाब्ला एमएमबि नङाब्ला ओइचएमबि ड्राइभिं लाइसेन्सखौ नोंथांमोनहा मोननो हानाय एबा ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानो नांगोन। बेनिफ्राय अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन ड्राइभार कनस्टेबलखौ। दानिया गाहायाव मा दं जों नायबावदो। गाहायाव ड्राइभार, बेवहाय ड्राइभार दङ, मात्र बेहाय ड्राइभारल'। मेल हिसाबै एसटिपिआव जोंहा 9 दङ, 8 जन। बेनिफ्राय फिमेलाव 4 अनलि 7। बेवहाय दङ 7। दानिया एडुकेसन क्वालिफिकेसन होननानै बुङोबा बेवहाय नोंथाङा ओइचएसएलसिनिफ्राय नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। ओइचएसएलसि एग्जामिनेसन पास फ्रम द रिक्रुटमेन्ट बर्ड अफ काउन्सिल एन्ड मास्ट पजेस भेलिड ड्राइभिं। बेबो ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन होननानै बुंदों। सेम ड्राइभार कनस्टेबलनिजों सेम बे ड्राइभाराबो। दानिया एलिजिबिलिटि क्राइटेरिया हिसाबै जोङो नायोब्ला बेवहाय जोङो मा बुंदों, नेसनेल एबा केन्डिडेट मास्ट बि इण्डियान सिटिजेन्स होनदों। पारमानेन्ट रेसिडेन्स अफ आसाम, आसामनि सिटिजेनशिप जानांगोन। कास्ट सार्टिफिकेट थानांगोन आरो नोंथांनाव मा थानांगोन, एक्सचेन्ज कार्ड थानांगोन। बेनिफ्राय नोंथाङा रिजनेल लेंगुवेज एबा आसामनि लेंगुवेज बा आसामिसफोरखौ फ्लुयेन्टलि स्पिच खालामनो हानाय एबा राव रोंनाय जानो नांगोन होननानै बुंदों। रिजनेलि जाब्लानो जागोन, बेवहाय जेबो गिनांगौ गैया। दानिया एज हिसाबै जोङो नायोब्ला फरेस्ट ग्रेड 1 एबा फरेस्ट गार्डनि थाखाय 18निफ्राय 40 इयार्ससिम जानांगोन होननानै बुंदों। दानिया नोंथांमोना नायनोबो हागोन बेवहाय डेट अफ बार्थनि माखासे
सिमा होदों जखा बेनि गेजेरनि जानो नांगोन होनदों। जोंहा एसटि हिसाबै जेबो गिनांगौ गैया। 5 इयार्स जोंहा एसटिनि थाखाय एज रिलेक्सेसन दंखायो। दानिया 2आव नायोबा जों फर दा पस्ट अफ AFPF फरेस्ट प्रटेक्सन फर्स आरो ड्राइभार कनस्टेबल बेहायबो 18निफ्राय 25नि गेजेरनि जानांगोन होननानै बुङो एबा 25 इयार्स। नाथाय डेट अफ बार्थआ बेहाय होखादों बेनि गेजेरनि जानो हागोन गेजेरनि जानो नांगोन। दायो एसटि हिसाबै एज रिलेक्सेसन जा दंखायो 5 इयार्स। अब्ला नोंथाङा 2005निफ्राय 25 इयार्सनिफ्राय एबभ नोंथाङा 28 बा 30 इयार्ससिमब्लाबो नोंथाङा बेहाय एप्लाइ खालामनो हागोन जों एसटिनि थाखाय। बेहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया। अब्ला दायो जोङो फिजिकेल स्टेन्डार्ड बेखौ जों नायगोन। फिजिकेल स्टेन्डार्डआव जोंहा दङ फरेस्ट ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड। बेनि थाखाय एसटिपिआ जोंहा मा दङ 153 सेन्टिमिटार मेल हिसाबै आरो फिमेला 145 सेन्टिमिटार अनलि। बेहाय जोबोद गाहायानो जागोन चान्स दङ। आरो सेस हिसाबै जों नायोब्ला मेलनि थाखाय मा जागोन बेहाय 79 आरो एक्सपेन्डेड खालामनांगोन 79निफ्राय 84सिम एक्सपेन्डेड खालामनो हानांगोन। बेनिफ्राय जोंहा बिआव दङ फर दा पस्ट अफ मा होनदों AFPF कनस्टेबल ड्राइभार आरो आसाम फरेस्ट प्रटेक्सन फर्स। बेनि थाखाय हाइटआ जोंहा हाइटखौ जोङो नायोब्ला जों मा मोनो मेल हिसाबै जा एसटिपिआ आरो STHआबो 160.02 सेन्टिमिटार जानो नांगोन। फेमिलिनि थाखायबा 152.40 सेन्टिमिटार। दायो सेस हिसाबै जोंहा नायोब्ला जोङो नायदो जोङो STP एबा STHनि थाखाय मेलाव 80 सेन्टिमिटार जानो नांगोन। बेनिफ्राय एक्सपेन्डेड 85। बेहाय STHनिया 78बानो जागोन लोगोफोर। बेनिफ्राय एक्सपेन्डेडखौ 83 सेन्टिमिटारल' एक्सपेन्डेड खालामनो नांगोन। दानिया मेडिकेल स्टेन्डार्डआव जोंहा दं मा जानो नांगोन बेवहाय नकनि जानो मोननाय नङा। फ्लेट फुट आथिङा दाब्ला जानो मोननाय नङा। बेफोरबायदि जागोन। बेहाय मेडिकेलनि बेलायाव मेगन नायनाय जायो। मेगननि डिसटेन्स एबा आइ भिजन कालार सिनायहोनाय नाम्बार सिनायहोनाय डिसटेन्स बेफोरखौ जों नायनाय जायो मिथिनो हायो जोङो। बेनि गेजेराव जागोन बेहाय जेबो साननांगौ गैया। नोंथांमोना एप्लाइ खालामग्रोनानै नाजानो हागोन। बेनिफ्राय जों हाउ टु एप्लाइ जों बोरै एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला बियो अफिसियेल SLBRP बिनि वेबसाइटनि गेजेरजोंनो जागोन। बेखौ कन्डाक्ट खालामगोन आसाम पुलिसानो। दायो बेवहाय नोंथाङा अनलाइननि गेजेरजों थाबैनो एप्लाइ खालामदो जाहाथे माखासे टेकनिकेल इसुआ नुजाया। लास्ट डेटनि खाथियाव नोंथाङा एप्लाइ खालामनो नाङा। बेवहाय PDF फाइलखौ नोंथाङाबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेवहाय पासपर्टनि साइजखौ गोदानखौ होनो थिनदों। 2023नि जानुवारिनि सिगांनि जानो नाङा बिदि मेनसन खालामदों बेवहाय। आरो फाइल साइज एबा फट'नि साइज बेफोरखौ नायनानै लादो। गासैबो बेवहाय मेनसन खालामजोबोबा भिडिअआ गोलाव जायो। बेनि थाखायनो भिडिअखौ गुसुं खालामगोन आरो नोंथांमोना नांगौ बादि बुजिनानै लानो थाखाय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। दायो बेखिनियानोसै नोंथांमोननिसिम भिडिअआ गोजोन्थों।